Sini. Saja doinya. Ang nomornya ya.
Saya akan berbicara kurang. Hah? Hah? Beredam. Nasrul. 1, 2, 3, beredam. Dengan kosong-kosong mulai Thank you, David Semong. Agen, नोंथांमोननि गामिनि सासे मैखोम दैदेनगिरि बिथां आरो लोगोसे आंनिनो आदा बायदि सानसुमा आरो बिथाङा दोंसे बा दोंनै मेथाइ खनगोन बिथाङा दा बिथांखौ खावलायबाय गोजौ समनिफ्राय बिथाङा जों बै समाव फरायनायजों जेब्ला फरायोमोन जोबोद मोजां मेथाइ खनोमोन बिथाङा आदा बिथांखौ फैनाय जोबोद मोजां मेथाइ खनो बिथाङाबो बिथांनि बिनि उनावसो आङो मेथाइखौ खनसिगोन आरो जेसेबां जोंनि खननो गोनां बेफोरखौ आं खनलांसिगोन। थेंक इउ। निमाहा नांगोन आं ओरैनो जा हायो मोनसे मेथाइ खननानै फोजोबनानै सबायखौ नांगोन खननोसै जानाय Bro, naruh naruh. Sendo dong nang ilang. Sendura. Lama kita. Allah Allah. Nung susunod,